मिथिबाय 1,50,00,000 मानसिफ्रा ट्राइबेल जानोसै आरो जों ट्राइबेलफ्रा दा थाखानाय ट्राइबेला 40 लाखल' साख्रि बाख्रियावबो जों सिख'ना जालायनांसिगोन माइरं दैरंआवबो जोङो मोनजालिया दिनै बेबायदि मोनसे अबस्था सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जुदि 100टा साख्रि फैयोबा बिनिबो 10टाया बर'फ्रा बे ट्राइबेलफ्रा मोनो होननानै भारतनि संबिधाना जोंनो स्वीकृति होनाय दंमोन दा बे जिनिसखौ जों मोनला आरो मा बेल' साख्रि बाख्रि राजखान्थि हा हु जेरावबो दिनै जोङो सिलिंखार बिलिंखार जानोसै माबायदि डेन्जार बे क'क्राझार लकसभा समस्तियाबो 5 नाम्बार लकसभा समस्तिया जों बर' मानसिफोरानो देरहायो मिथिबाय मानोना बे क'क्राझार लकसभा समस्तिया ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ थिखानाय बेवहाय बांगाल जुगाल सोरबा आदिबासिफ्रा राजबंशीफ्रा गेलेनो मोना दानिया गाबोन समफोर मा जाहैसै आदिबासी साहा जनगोष्ठी मरान मथ' आहमफ्राबो जुदि ट्राइबेल जायोब्ला बे 1,50,00,000 मानसिफ्रा जुदि ट्राइबेल जायोबा बे क'क्राझार लकसभा समस्तियाव जों देरहाला जोङो सोर देरहागोन गाबोन आसामाव थानाय जनजाति जाग्रा आहम मरान मथ' राजबंशी माबा माबिफ्रा बेवहाय देरहानोसै क'क्राझाराव नों बर'फ्रा मा जागोन दानिया आरो बेखौ मिथिखाथारनानै मेमाव नांखानानै जोंनि दिनै दैदेनगिरिफ्रा स्वयं बुजिखासेयावबो बुजियै बायदि दिनै मा खालामबाय 6टा जनगोष्ठीखौ जनजाति एबा एसटि खालामनांगौनि थाखाय बिटिसि निफ्राय एनअसि लिरनानै हरबाय गोख्रैनो बिसोरखौ जनजाति खालामनांगौ सोरखौ आदिबासी साहा जनगोष्ठी राजबंशीफोरखौ एसटि खालामनांगौ बे मोजां ना गाज्रि मानसि रायजो राजा नोंथांमोन मोजां जाखोना गाज्रि जाखो बियो दाखालि सराइबिलावबो होनदों मोजां नङा माथोब्रा होजायो बयनोबो होजायो समान होलायलायबानो जाबाय बयनोबो होजायो होनदों बिदिबा जानाय नङा ओंखायनो आं बुंदों मिथियै मानसिफ्रा सोंनानै लानांगौ आरो मिथिनाय मानसिफ्रा मिथियैनो बुजायनानै होनांगौ बेखौ नङाबा हाग्रामानि खबाव बारसोमफ्लांगोनबो बुंखायो ओरैबादि गोदै गोदै रावजों बुंगोन नंगौसो सानफ्लांगोन मानसिफ्रा मिथिगौ आंसो हमथाहैदोंलै नै हाग्रामाया दाना एसटिखौबो रायजोफ्रा दोबै दोबै थांनानै आन्दलन खालामनानै होबथाबाय दानिया बर' गामियाव फैबा आंसो होबथाहैदों नै मिथिगौ एनअसिआ एबसुआनो हरदों माबायानो हरदों नाना बाना बुंलाबायबाय फट' स्टेट खालामला जोब्बाय ओरै ओरै माबा आमुखा फोरला माबा एबसुनि राइटिं पेड नङा रायजोफोर 2 नाम्बार खालामनानै राइटिं पेड खालामनानै बिथांमोना जानला मोनला अपप्रचार खालामबाय एबसुआबो हरदों माबायाबो हरदों नाना बाना खालामदों बेबायदि दा ओंखायनो आङो बुंदों मा रायजो राजा नोंथांमोन जायफोर मिथिया बिसोरो सोंनांगोन आरो जायफोर मिथिखानाय बिसोरो मिथियै मानसिफोरनो खोन्थानांगोन बेखौ बारा बुजिनो नागिरा खिन्थुबा हले ओंखायनो नोंथांमोना माबा नाना बाना बायदिसिना सानदों गाबोननि गोखा गोखै जानायखौसो बिराद गोसोखांगासिनो दं दा नङा आं दा मा ओंख्रि होननानै सोंबा बयबो खिथागौ मा बेखौ रावबो बाय मिरामिस जाबाखै नङा दे बिदि जानाय नङा बड'लेण्डनि थाखाय बुंदों दिनै बड'लेण्डनि थाखाय इउजि ब्रह्म बिथांखौ बरनांगौ आच्छा दे दानिया फैदो हाग्रामाया दा मा जादों मिथिगौ मानसिनाव मोनसे लेभेल थायो धैर्यनि मोनसे लेभेल थायो मिथिबाय बे धैर्यआ हारायोब्ला मानसिया टेनसन जायो आरो जे टेनसन जायो बे माबायाव माबा माबि बुंफ्लाङो रायजोफोर मिथिबाय नोंसोर न'खराव नांलायनायसाय न'खराव नांलायनाय मा जायो नांलायनानै जेलानाखि लामायाव दों माबा टेनसन जाना फैयो बाजाराव बयबो बहा थांब्रा दा होनबा अनलाजों नाजों होनफ्लाङा दानो मा जायोबा हाग्रामा मैलाग्रा बिदिनो जागासिनो दं अनाबरथ' टेनसनजों बुंब्रनाय गावजे जेनसिगोन अनाबरथ' बुंब्रनाय रायफ्लांनाय माबानाय हिरिनाय जागासिनो दं दानि इलेक्सना बे एमपि इलेक्सना जेनखाबाय नालाय
मा बुंदों मिथिगौ माबा किबाथु हिरिथु जाहैदों बे इलेक्सना किबा माने किबाथु मिथिबाय खोनायाखैसो टिभियाव दाख्लै ओइ जे आमार किबाथु कि कयथु बेसे इम्पर्टेन्ट नङा